हेल' लोगोफोर हेपि क्रिसमास दिनै क्रिसमास जानो फैदों जों ओमफ्राय मा होनो लामा लामा फैनायाव भिडिअ लाबासै लोगोफोर ओमफ्राय बेखौनो मा जाहोयोथाय क्रिसमासनि ओंखाम जानो नागिरदों ओमफ्राय साहा लोंनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय जुदि नोंथांमोना नायनो गोसो जुदि आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामो दे लोगोफोर दंफांलायनो मा होनोमोनलाय मा होनोमोनलाय लाइफां बिलाइआ लाल साह 가야지 엄마 가야지 근데 그거 보자 크리스마스 니 마와 라브는 케이크 하나 그런데 무슨 거 엄마 가지고 자고 봐 크리스마스마다 자야 뭐 자편 가요. 나고 해야지는 문제. 뭐 소시야 군슬로? 그냥 주주하면 한 멤버랑 거세요. 주주아. Membrang जाजोब्बाय सुदो आयै membrang जाजोब्बायहाय membrang 지나 오는 거 안 둘리 메고나는 머리 고집 라이네 차야 스네야 아니고 블라블라블라 Nah, Angelina, nah, listen, nah, ane, nah, no, ladu no, ya, no, ladu no, good cut here, no, ladu no, Nah, bela. Nah, ane, nah. No. Angelina. Merry Christmas. Nah, nào lên này. Merry Christmas. Dah. Gorgeous rider bunga. Hai. Andili kemana? जों ओमफ्राय केक फिसा लाबोदोंमोन नालाय क्रिसमासनि नामै केक फिसा हानो नागिरदों लोगोफोर नायलांबाय थादे ओमफ्राय नै गथ'आ थाथारा गाबो 메리 크리스마스 네네네 누가 왜 이걸로 이거 막 이거 왜 다들 같이 하한 네네네 하한 네네 네네 오나 아침에 나온 거야 네네네 no 네네네 하지 마 네네 메리 크리스마스 네네네 자야 하이죠 자야 cả bao giờ hết xí thay đã lên nè này biết đồ là mà mình bây giờ
जायो बिब्रा जाजोब्बाय नो लाय खिन्थादो दे बाबुदो मा होनो बाजैलायनो बाजै होनलायलायदों नै मा नामलाय बाबु नोंनिया बेथ' गाबसुलिसो जाबाय खानदुरिसो जाबाय नै नै खानदुरि ना खानदुरि दा नै नै खानदुरि दा बेलाय बेलाय खानदुरि बेलाय बेलाय खानदुरि दा खानदुरि ना ano जोंना आदायानो मानि मा खानदुरि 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 बे मा अमा बोरमा सबाया लोगोफोर ओंखाम जाबाय ओमफ्राय ओंखाम जानानै जाखाबाय क्रिसमासनि नालाय ओमफ्राय जि जाफ्रांखाबाय जाया सामाबो जाखायो ओमफ्राय जेन'बा उफाय गैया बोसोराव खनसे क्रिसमासनि नामै जाबाय ओमफ्राय जि उदैयाबो नै ओरैबायदि गिदिर जाबाय उदैया ओमफ्राय लोगोफोर क्रिसमास जाफैनाया जोंनि न'आव दे खिन्थाबाय आं ओमफ्राय नै खमला जानोसैलाय आं फैबाय थानायखौ भिडिअ लायासै ओमफ्राय मोनफैनानैसो भिडिअ लादों आं लोगोफोर नै मोनबावबाय टमेट' आरे टमेट'लायनो टमेट'लायनो खमला नै टमेट' आरो टमेट' मोनबावबाय खमला मोनबावबाय नै गैया गिर्जायावबो थांनो मोनासै मा नै खमला होग्राया आइयै गिर्जायावबो थांनो मोनासै जों फैनानै आलासि ayo gak main ane gak main ai gila sampai deh coi giàn nữa thầy á bị gì lần nha rồi không rồi vậy đây anh đúng rồi sợ bản năng được cái đó quay này sợ bản năng được này đây cái ओंखाम जाब्रे फैबाय ओंखाम जाबाय माबाय जायै लोङै फैबाय नै थांफिनगासिनो थांबाय थानोसै होमबा थांफिनबाय